खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। जिथि दुवार दखरा एबसुनि खुंगा 22 बोसोरसालिया जुथुमा गुबुन गुबुन जिल्लाफोराव दखरा फरायसा आफादफोरा बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनाय बायदि जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जुथुमा आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 बोसोरसालिया जुथुमा खुंनाया दिनैनिफ्राय चिरां जिल्ला थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। लोगोसे फुंबिलिनि हाबाफारि बायदियै 7:30 रिंगायाव फुंबिलिनि आरज गाबनायाव जिथि दुवार दखरा एबसुनि हारिमु नेहाथारि आरो रनजित नार्जारिया बाहागो लायो आरो 7:40 रिंगायाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिथि दुवार दखरा एबसुनि आफादगिरि बिसिसर बसुमतारिया। बेनि उनाव 8:00 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारियाव बिबार बावजेनो चिरां जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि राजेन्द्र ब्रह्मआ जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 20थि बोसोरसालिया जथुमा आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया मैयानिफ्राय जागायनानै दिनै फुंबिलिनि हाबाफारि जे आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो गेदेमा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों आरो लाखांबाय। बिनि उनावहाय जोंहा हाबाफारि बायदियै दङ आबादारिफोरजों सावरायनाय, लोगोसे फरायसाफोरजों सावरायनाय मोनसे सेमिनार दङ, मोननै सेमिनार दङ। बे सेमिनारखौ जोङो लानो थांगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा गाहाय आलासि महरै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिलिप कुमार बसुमतारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे ओनसोलनि गासै सानसुमै मेलेमजिबि माहारि आफादनि दैदेनगिरि, फरायसा आरो गासै रायजो राजा बिथांमोना दिनैहाय बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। आरो आङो बेजोंनो लोगोसे जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय रायजो राजा इन्टेलेक्सुवेल सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ आङो खावलायहरनो लुबैदों। दिनैनि जे जानो गोनां जे हाबाफारि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव साफ्रोमबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन बेखौ आङो खावलायहरनाय जाबाय।